लावगा दाबो सिखानो रोंला बियो हरसे मानि बुदुं बादां रायलायबाय थागोन सोरजों रायलाय सोरजों थायो मिनिलायबाय थागोन हरसे सिखारा बेनो जाबाय नोंनि आखला दाबो सिखारा बे औवा सुबासेखौबो नायनोनो हाथारला आङो मालाबा हाजिरा लेंना लाबोनानै दानसो होजोबगोन आं गुदियावहा एखे सानफ्रोमबो सिबोबाय थायो आंखो मा एम्फौ दं बे मबाइलावलाय हरसे उरखांबाय थानाय र' बेथा नोंखौ सिखायहैनि आङो सिनायाखै नोङो नोमाखौ आयै सना साला सगथ' सिमावसो बखिबाय थाबावदोंना नोङो आरो साला बेथा आरो गोब्रामबावदोंसोना नोङो साला गोब्रामबाय थाबावदोंसोना नोङो साला गथ' दासो मोनदोंना नोङो आंजों आखलि बिमाया मालाय एथ' गोदै सिमां नुफुनायखौ धंस' खालामफैबाय दिस्टाबनो सोरखौ नुवा नोंलाय एसेबां सानजौजासे उन्दुनाय नुवाखै मालाय गथ'फोरा दुनिया गिदिंना फैबाय नोंहा दासिमबो सिखारनो रोङा बिसिनाखौनो नागारनो हाया नोङो बेबायदि जों जिउआव माबायदि दावगानो हागोन नोंलाय जाम्बा गथ' मालाय गथ'फोरा बोजों बोजों गिदिंना फैबाय बेहा दासिमबो बिसिना सायावनो मा जागोन बे गथ' सासेजों मालाय गथ'फोरा दुनिया गिदिंहैबाय एसेबो गियानानो गैला बे गथ'आ जाबायलै आयै आरो दा बुंसै आंबोथ' गथ' गोरलै नंलाना आंबो नै सेंग्रा गिदिर जाबाय आयै सेंग्रा गिदिर जाबायसो होनदों नोङो नै बावदोंसो मा जालायखो मोनसे जायगायाव थांनांगौ दंमोनलै आयै लोगो हमहैनांगौ दङ आं दा दुगैनानै ओंखाम जाना थांसै दे आयै थां अननानै आइया ओंखामखौल' खुरैदो दे बा बेटा बा जानायावबा गोदै बुरखायदों बिमाखौ खामानियावथ' थोबसेबो गैखाया फैद' खुरना होनोसै आं दे आयै दे थांगासिनो दं दे आयै दे गोसोखौ उदां मोनदों मानोबा हारसिं सिख्लाफोर थाफानायबासो मोजां जागौमोनलै हारसिं नै सफैबाय औ नोंथां बैथ' याप्पे मानोथो इसेबां गोबाव जायाब्रा है मा बुंनोलै बर' नोंथां हराव उन्दुनायानो लेट जादोंलै मबाइल रायज्लायनानै है नोंना बाथाय बिदिनो बेखायनो सिखारनायानो लेट जाबायब्रा गाबोनसो मोनखो ना माखोब्रा मानसियालाय है मोनसे खोथा जाबायना मा रं नाम्बार जादोंलै आच्छा बोरैब्रा खोनासं दाखालि आब'नाव कल हरदोंमोनलै आङो बोरैबा नाम्बारा मिस्टेक जानानै सासे सिख्लानावसो थांफ्रांगारबायब्रा दाना बे सिख्लाया आंखौ खिथुखौनो नागारला बिराद मोजांलै मालाय नोंनानो सानफ्रोमबो कल खालामबाय थायोलै दिस्टाबनो मा बुंनोब्रा आं बिराद जाला सोंबायलै सिख्लायानो बिराद आब्राथार मा आथा नामा औलै बा जानाय लोंनाय खिनाय हासुनायावबो बिराद डिस्टार्ब खालामदों नामा होनबा नोंखौ अयथासार डिस्टार्ब आं ब्लकसो खालाम सानबायलै नम्बरखौ ब्लक खालामलाबायो नामा खिन्थु उपाय गैथाराब्लाय खालामदो खालामसै उफाय गैला ना मा होनो औ बेखौनो सानबाय आङो दे आं ब्लकखौनो खालामसै आच्छा ओमफ्राय खबरा बोरै खबरा है सुनायनाव थिगानो दंथ'यो दामानि आच्छा बोथोरा बिराद मोजांलै ओंखायनो बेयावनो मोजां दंबाय माथो बेयावनो जिरायनोसै गोदै गोबाव रायज्लायनोसै ना मा होनो औ ओमफ्राय नोंस्रालाय खबरा दंलै गोदाव सोराव जाम्बा जाम्था आलाय सिलाय फैसा थाखा गैया ओमफ्राय नोंना गार्लफ्रेन्ड खबरा बोरै हाय नोंथां आंनिखौलाय मा बुंनोब्रा गार्लफ्रेन्डनि खोथाखौलाय एकदम जोंना फन हरफ्रामबो खालि नांलायनायल' जायो नै दिनै हरावबो फन हरनानै खम गुदु गादा फनाव नांलायलायबाय नै दिनै सानसे फनानो गैया दाबो गैया बिदिसो जादों होनबा मा बुंनो आरो बिराद रांखिनिद्रायबोलै गार्लफ्रेन्डआ है आंनिखौ दोनथ'दो ओमफ्राय नोंथां दाबो गोदान गार्लफ्रेन्ड मोनाखै नामा नोंलाय जाम्बा जाम्थाफ्रा नोंबो गार्लफ्रेन्ड मोनदोंना मोनाखै गोदान गार्लफ्रेन्ड माने मा बुंनोब्रा बर' नोंथां मा जोखोब्रा माथो जोलायखो आफोदनो नायलाय जोब्बाय जाबाय मोस्रोम सोन्दां मोस्रोमानो जागोन मा बुस्थु ओइ साला थै औ दे नोंथां मोनसे घटना जाबायना मा घटना जालायखो नोंहालाय मा नों खोनासंगोन मा बुन्दुलायनायखौ खोनासङा जायो नामा माब्ला खिथा र' खोनासं होनबालाय दे
लामायाबा अबेथिंमोन आदा रथ'लाय ए मामोन अ आदा बेखिनियाव ब्रिलियन्ट एकाडेमि दं होनलाय आं बे एकाडेमियावनो फोरोंगिरि मावनो थाखाय रिजिउम होनो फैदोंमोन आंबो गोदान जाहैबाय जायगाखौबो मिथिया नालाय हायोबा अननानै खोन्थादो आदाया अ सिस्टार हागोन खिन्थानो नोङो ससे ओरै सिदा थांबाय था थांनानै ससे राइटजों हाबलां राइटजों ससे थांनानै ओरै लेफ्टजों ससे थांनानै ओमफ्राय बेयाव ससे थांबानो ब्रिलियन्ट एकाडेमिखौ मोनहैगोन दे आयौ आदाया माबा गेदा गिदिसो खोन्थाला जोब्बाय आं हमस्लाबनोनो हालायलायासै अननानै आंखौ ससे दोनलांनो हागोन नामा आदाया दोनहैनो हागौमोन सिस्टार आंहा दायो समनि एसे आंखालथार आं दोनहैनो हाथ'नाय नंला दे जेबो नङा दे आदा होमबालाय आदा नों गाज्रि मोनाब्ला आंनो मबाइल नाम्बारखौ होलांनो हागोन ना लामाफोरावहाय आन्दायबायोब्ला जाहाथे नोंनो कन्टेक्ट खालामनो हानाय बायदि होनो हागोन सिस्टार लालाय आंबो गोदान मानसि जाहैबाय दे सिनायलाय लाङा जायगाफोरखौनो आदा दे लादो 91812207 जाबाय दा ना थेंक इउ आदा वेलकाम र' मैया लोगो मोननायनो मेसेज खालामनि आं हायखौनो हरनोसै आं सोर नाम्बार गोदानजों मेसेज हरखोब्रा र' मेसेज हरफिननि आङो फनखौनो हरनोसै हाय आङो हेलौ हेलौ सोरमोनलाय आं फामि सोर फामिमोनलाय मैया लामायाव लोगो मोननायालाय बावबायबो नामा नोंसो बावाखै दे आं बावगारदोंसोहाय नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुंखौ लावगा होनो मानसियाबो गोजौ जाबायब्रा बेखायनो नामाबो लावगा जाबाय नंगौ नामा ओमफ्राय नोंहा मैया रिजिउम हैनाया बोरै जाखो खबरा मा होननोहाय आंनि रिजिउम हैनायखौलाय साननै सिगां मालाय सोरबा सिख्लाया साइन्सनि पस्टआव जयेन जागौबायनो ओरैनोबा बेकार थानो बाथारबायहाय आङो दे होमबा दोनथ'नोसै दे आब' आंखौ खामानि मावनो लिंहरदों आं आब' गुमैमोनावसो दंफैयोना अके बाय आब'मोनाव दंफैयो सोर आब'मोनाव दंफैयो बेलाय हैद मिथिलाय लांलालां माथो देनजारसो जादों नोंना माथो सिमाव नुफेरै जाथायफोराबो जालायलांदों माथो नोंथां नोंथां बेखौनो लादो मोजां जाखागोन बियो आं नोंजोंबाथाय फुल सापर्ट होनथारबाय नोंथां बिदिसो जानांगौब्रा नोंथां मोजां जाखागोन बे बेखौनो लादो खोमा आं हले फुल सापर्ट दंखायोलै नोंजोंबाथाय नोंथां समाबो गोबां जाबाय माथो जाबायलै जानायालाय बोथोराबो मोजांथारमोनब्रा दिनै बेयाव थान्दानो लोरिनांसिगोन समा जाबाय नालाय उपाय गैया हेलौ लावगा हेलौ मोनसे खोथा बुंनो सानदोंमोन आङो मा खोथा बुंनो सानदोंमोनलाय नोङो आंखौ दाहाय नों बेरायनो लांनो हागोन ना आंबो उदालगुरियाव गोदान जाहैबाय गुमैयाबो समान गैथारानो हामथारबाय साला दानाबा आंबो बेखौनो लुबैखादों र' खायदा बोराय बायनोसै आङो हेलौ खोनादों ना खोनादों अके दे होमबालाय दोनथ'नोसै जागोन दे बाय दे बाय बेयावनो जिरायनोसै थ'दो जिरायदो दे दिनै बोथोराव जोबोर मोजांथार ना जोबोर मोजां दिनै बोथोरा ओमफ्राय नोंसा आब' गुमैमोना आंजों बेरायफैनायखौ जेबो बुङाखै बे मा बुंनांगौ जेबो होनाखै दे ओमफ्राय नोङो गुमैनि खोथा बुंदों जे एक्सुवेलि नोंसा गुमैनि न'आ बहा गामि माने उदालगुरि टाउनावनो जोंहा आब' गुमैमोननि न'आ ओमफ्राय नोंसाना न'आ बहामोनलाय
जोंहानिया कार्बि आंलंआवसो आदा ओमफ्राय नोंसिनि न'आ बबेमोनलाय आदा नोंसिनि न'आ जोंहानिया उदालगुरि टाउन खाथियानो जायो जाम्बुगुरिनि गामिखौ आं दाखालि नों रिजुम हैनायनि खोथाखौसो सानफ्लांबाय थादोंलै मा बुंनो आदा लुबैनाय बायदियानो जाफुङासै देवबारखालिसो थांफिननो सानबाय आं न'आव हो न'आव औ आं नोंनि थाखाय मोनसे खोथासो सानदोंमोन मा खोथा आदा मोनसे स्कुलनि प्रिन्सिपालजों आंहा सिनाखि दङ खोनानो मोनदों बै स्कुलाव सासे टिचार नांगौनो आं बेनि थाखाय नोंखौ रायज्लायनानैसो सानदोंमोन ना मा बुं नोंलाय बिब्दिब्लाथ' जोबोद मोजां जादों नों प्रिन्सिपालजों थाबैनो रायलायदो अके जागोन दे बेखौ आं दंसै समाबो जाबाय थांसै थौ होद माथो बर'सो ओइ बर' मा खबर खबर माने ब्रह्म नोंथां आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो होननानै बिराद गोबाव जाबाय खोन्थानोनो मोनाखैमोन माथो थाब खोन्थायाखै बेनोथ' खोन्थानोसै दा दे थाब खोन्थादो मालाबा बायदिसिना खोथा रायज्लायनानै बावगारलांफ्लांनानै बेयावनो बेबायदि जाना थाबाय दे थाब खोन्थादो खोमायानो खोनासंनो लुबैनाया हामथाला ओरैनोबा माथो बुंबावनोब्रा ब्रह्म नोंथां गाबसे नङा गाबनै नङा लाफ्लांबायना आंबो ओमफ्राय बे हारा गैयै सालाया जिबायदि दुगा बाथ्रा बुंना लाबाय एसे दुगाद्राय नालाय ब्रा आंबो बिदिसो जाबाय दाना गार्लफ्रेन्डनि रुम भारा फरायनाय मानाय देलायनाय गाननाय जोमनाय मासाव हरनाय रुम भारा कलेजनि सब फिस होगोन होननानै दुगा बुंना लाबायब्रा आंबो ओमफ्राय नै नुवाखै बेनो हरबाय नाम लिया सैतान हाजिर हे नों सिथा आं नावराव मोनथिया अके नों खोनासं हेल' ओइ दुगामारा बोरो नोंनि सप्ताहे बाजार खालामना होफैगोन होननाया सालाय गोलाव थखायसुला बोरो नोंना रुम भारा दोननानै आलो फरायहोनायनि रिक्स लानाया बेनो नोंनि आखला र'लै सना दिनै सान्दुंआव बिराद गरम आरो नोंबो गरमाव गरमसिनसो खालामबाय थायोलै नोंबो आरो खोनासं मोख्रा मैया मा जादों मिथिगौ साला मोख्रा रुम भाराखौ होआ माया आंनावसो मालिक बोराया बिफैबाय थादों गाबोन समफोर जुदि होफैयाब्ला आं न'आव थांफिननोसै रायजाबाय थानो हाया आं लासिं सिंनो ओइ सना जिरख'नाया आंनि जिउ आं मोनसे खामानियाव बेस्थ' दंमोनलै बेखायनो आं नोंखौ खबर लानो हायाखै मिथिबाय आरो बे थिखा मावनायनि बिलाबो हाबाखै नालाय ब्रा बेखायनो आं नोंनो हैनो हायाखै थिखानि बिलाल' मोनग्रोथों मा रुम भारा गारिखौनो बायना हैगोन आं नोंनो मिथिबाय दे सना दे आं थाब फैसा मोनबानो हैथारनोसै दे होमबा ने ओइ दानबायना दानबाय नुबाय नोंथां मा सिखारालै आयो नुबाय नोंना गार्लफ्रेन्डआ दुगाद्राय नालाय ब्रा आंबो रिक्स लायाबानो बेबायदि प्रब्लेम जानाय नङामोन नोंथ' दा थांथारनांसिगोन बावैसोनो दा फैसाबो गैया मा खालामनो रिक्सबो लाफ्लांबाय माबा मोनसे जासिगोनलै बियो लाइमोन बाजार खरसाखौ लाबोबायमोन आं नै बहा थांखो मानसिया दङना गैया सफैबाय सप्तासेनि बाजार खालामना लाबोजोबखाबाय आङो मैगं थाइगं जि नांगौ लाबोजोबखाबाय दोनहैदो जाम्बि एबारनिफ्राय हले सानदेआव मोनाबा जारला दङ आं देलै आं बिल मोनैखायसो एसे लेट जाबायना जाबाय दे दोनहैदो मिथिया आं बिदिखौ र'लै साला बेटाखौ दिनैसो मोनफ्लांदां दिनै सिखायनांगौ मा जातनि गार्लफ्रेन्ड मोनखोब्रा आंलाय इसिबां रांखिनिलाय होद ओमफ्राय आदै माथो लाइमोननि रुम भारानि खोथा बुंबाय थादोंनो आदैया औब्रा आं बुंगासिनो दङ सम मथे होआबाथ' बुंखागोन माथो आंलाय न' भाराया सोंफैगासिनो दङ आरो खोनासं बे मास मोनसे मोननै होआबालानो दासिम दङ नङा होमबा एबाराव जुदि टाइमाव होआब्ला आं हले बिनिफ्राय आउट खालामनाय जागोनलै गाज्रि मोना आं बेखौ मिथियालै आदै हाब होमबालाय आदै रुम भारायालाय बेसेसो जाखो हिसाब खालामदोब्रा नोङो मास मोनसेयाव जुदि 2000 करिब्ला मास मोनथामाव बेसेबां जाखो 6000 नङा होमबा 6000 होद आदै 6000 फैसाखौनो इमान खें बुंबाय थानांगौ नालाय नोंबो मानो बुङा जानोब्रा आंहाबो सोलिनांगोन ना
थिखानि बिलखौल' जाग्रोनो होलै आदै थिखानि बिला जाबानो मा 6,000लै 50,000 होलांगोन आं नोंनो मिथिबाय ओमफ्राय बे आंनि गोसोखौ बारा बेबायदि बुंबाय थानाब्रा नों फोथायमाराना आदै होफैमारगोनब्रा आङो होफैथारगोन आच्छा आदै मोनगोन दे आं नोंखौ होफैगोन खिन्थु होफैयाबा हले आं नोंनि सायाव फोथायनाय नङालै बुजिबाय बुंखाबायना आदै आं नोंखौ बुंखाबाय ओमफ्राय बे आंनि गोसोथोनायखौ बारा इदि पेक बुंनानै बारा माबा होबाय थानाब्रा आंखौ बिराद पेक बुंहरबाय थायो होद आदै आं थांसैलाय ओइ लाइमोन आं थांबाय नै मा थिफुदला बुंगारलांखोब्रा बेलाय सेंग्रायालाय ओइ नोंथां फै मोजाङै दं ना ओं औ मोजाङैनो दं नै नोंथां लोगो हमनायाबो गोबाव जाथारबायमोन नालाय बेखायनो दे फैबाय आं मोजाङानो जाबाय दे मोजांबा मोजां बै बाइकसो एसे फुग्राबाय थादोंमोन आं फै जिरायनोसै होमबालाय जिरायहैनोसैथ' फै जिरायदो ओमफ्राय मोजां दा खबरफ्रा मोजाङानो दं नों फैबाय मोजाङानो जाबाय दे लोगो मोननाया गोबाव जाखाबायमोन ओरैनोबा ओमफ्राय मादैयालाय बहा थांदों माथो नुवाखै न'आवलाय आइया बै गामियाव थांदों आमाइमोननाव ओमफ्राय नोंथां माखासे खोथा खोन्थानो साननाया नोंखौबो लोगो मोनाखै खोन्थानाय जायाखै आं नोंनो माखासे खोथा खोन्थानोसै मा खोथा बिबा फामियाबोथ' दाख्लै स्कुलाव मोनासैना सिटखौ मोनासैना आच्छा ओइ दाख्लै माबा हैनाया औ ओमफ्राय माबा बाय'डाटा हैनायालै रिजुम हैनाया गोसोआव फैबाय गोसोआव फैबाय दा ओमफ्राय मा जाखो बै सासे आंहा मोनसे स्कुलाव प्रिन्सिपाल लोगो दंमोन ना बै प्रिन्सिपाल लोगोजों रायज्लायनानै आङो बै स्कुलाव सोनानै होबाय आच्छा ओमफ्राय दा मानसिया ओरैबायदि खुसि स्कुलाव आङो सोना होनायखाय आरो ने सोना होनायखाय ओरैबायदि खुसि जागोन खुसि जागोन ओमफ्राय खुसिजोंनो मा खालामखो बियो ओइदिनखालि हरावनो आंखौ प्रप'ज खालामथारबायब्रा बा नंगौना नङाब्रा बिराद स्पिडलै हामबायलै बुंदो नोंनानो खिन्थु मानसिखौ मोजां जागोन बायदिखौनो मोनदां मोजां जाखागोन बियो आंनिबाथ' मोजां जाखागोन बायदि मोनखादां थारमाने फरायनाय गोनां डिग्रि गोनांबो जाहैबायथ' मानसिया नंगौ बुजिनां जाखागोन लाजागोन नोंथां नंगौ साननाय हनायफ्राबो बिराद मोजांलै बुन्दु आच्छा नोंसो मिथिसिगोनलै नोंसो रायज्लाय जाहैबाय आंथ' मा बुंबावगोन दा दाख्लै ओमफ्राय शपिं मलाव थांनानै थिग बाजार खालामना होबाय आं आच्छा नोंथां मोनसे खोथा जाबावबायना गरम बन्दनि दाख्लै थांबायलै न'आव स्कुलाबो बन्द' होबायना दाखालि थांजेननायनिफ्रायनो कल खालामबाय थादों आं सुइच अफसो मोन्दों न'आव थांनाया साननै जालायलांबाय आं फन खालामबाय थादों खालि सुइच अफल' मोन्दों आच्छा हैद एसे गिनायबो मोनलायलांदोंलां आंखौ बयबो मा जागोनथाय बावनाय नङादां नों बायदि हेल्पफुल मानसिखि बे बावनो हागोन बावनाय नङादां माबाफोर प्रब्लेम जायाखै बे मबाइला कारेन्टफोर माबाफोर प्रब्लेमबो जादों जानो हानाय बेखौनो सानदों आं साननायालाय नोंथां आं एसे गिनायबो मोनलायलांदोंलै नोंथां मास मोनसे गोजोन न'आव थाहैगोन स्कुलनि बन्द'खाय थांबाय बियो नुनायबो नंला मानसिखौ मास मोनसे गोजोन दा गोसोखौ एसे बोरैबा मोनदों बिराद गोसोखांफ्लांबाय थादोंलै फार्स्ट गोसोथोजेननायब्रा आंबो दामानि फनबो हरफ्लांबाय थादों गोसोआनो जावलियासोलै आंना नोंथां आंनाबोथ' नोंथां बै हिनजावा बिराद रांखिनि सथां फाख्रिब्लाबो बिराद अनोलै आङो गोसोआनो मोजां मोननायाव जावलियालै जोंना नोंथां बिराद अननाय दं माने आं नोंखौ मिथिखायोलै नोंनाबो गोसोआनो गोसोआ जावलिया मोजां मोननायावबाथाय एकदम गोसोआ जावलियाथार जोंना आच्छा होमबा नोंथां आं थांबाय थानोसै खोमा थांसैबो औ बाजारावसो थांनो फैदों आं ओमफ्राय नोंखौ लोगो मोनथारैखाय हाबफैनाय जाबाय आरो दे साहाबो मोनलोङासैलै आइबो गैया जाहैबाय जेबो नङा दे आंहा ओइ बाजारावसो थांनो फैखादोंमोन मैगं लायनो फैदां दे होमबा थाथ'लायदो ना जागोन दे उनाव लोगो मोनलायसिगोन दै Jaoliasw
औ बर' नोंथां हेलौ नोंथां बहा दं नोंथाङा? आं नै पार्कआव दङ। ए पार्कआव औ दे अब्ला जों थांगासिनो। औ दे फै। ब्रह्म नोंथां अ फै फै जिराय। मानो इसेबां दुखु जाबाय थाखोब्रा ब्रह्म नोंथां? गोसोखौ हमथालै नोंथां। नों हारसिं नङाथ', नोंजों जों दं। फैलाय लाइमोन आरो आं आरो गोबां लोगोफोर दं। बारा दुखु जानाङालै। नोंखौ बेबायदि अयनाय खालामनाया सानसे पस्तायनांगोनहाय बियो। गावखौ अननानै एसेबां स्कुलाव सोनानै होबाय, गाननाय जोमनाय देलायनाय मानाय गासिखौबो हरजोब्बाय। मा एसेबां अन्थाइ बिखा बिलाय? दानि जुगावलाय नों बायदि अनसुला बहा मोनबावनो बियो? जाबाय नोंथां जाबाय, बारा दुखु दाखालाम। बेबायदि बारा दुखु खालामनालाय माथो जाबावनो। मा बुंनोलै, दिनैसिम गरम बन्दआनो 2 सान बारलांबाय। दिनै कलर गोनां गाबोन कलर गोनां होननानै लामा नायै नायैनो गरम बन्दआनो जोबलायलांसै। जाबाय दे। आं कलरबाबो खालि सुइस्ट अफ बिदियाव सोरनि गोसोआ दुखु जानोलै। दे जाबाय दे दुखु जाबाय, दाखालाम। दा गाबसै। थ' नोंथां बिदि दुखु खालामबाय थाबाथ' जाला, न'आव थांसै थ'। दे फामि, नोंना हनै बोराया दुखु जाना दंबाय थायो। नों एसे रायज्लायनानै बुजायहैदो दे। आं थांलालै, नोंसोर सानैनि दुखु दाहायाव आं थांनानै बाहागो लाला। औ बेस्रा हनै गाबबाय बायबाय थादों। लावगा, हो? मानो फैदों नों बेवहाय? आंखौ निमाहा होदो ना, आं नोंखौ जोबोद दुखु होनाय जाबाय। निमाहानायसो खोथा बुंदों, नों आंनि गोसोखौ थेर बेथेर खालामबाय आरो बेयाव निमाहा बिफ्लानानै नाटक खालामफैदों। मिथिगौ नोङो नोंनि थाखाय आं बेसेबां खाराव माराव जादों। नों मा मिथिनो आं जे बेसेबां दुखु दाहा सहायनांदों। खोथाखौथ' मोजाङै खोनासंना। हैद, मिथिगौ नों मा जादों? आंनि आइ आफाया बेलेग हौवानोसो हाबा हरनो थाखाय आंखौ थि खालामदोंमोन आरो आदायाबो न' थांग्रोमोना आंनि मबाइलखौ बुख्रुबनानै होबाय। अब्ला आं माजों नोंखौ खबर लानो? लावगा, हो? बिदिसो जादों? आं मिथियाखैमोन ना। जाबायसै दे जाबायसै, दागाबसै। मिथिगौ नोङो, नोंखौ आं कल हरै हरै सानै बेसेबां हायराम जानांबाय। आंनि गोसो आत्माया
बिराद खस्थ' मोननांबाय नोंनो मिथिखायो माथो आं जे नोंखौ बेसेबां मोजां मोनो जाय मानसिया आंखौ दुखुनि समाव एसेबां मदद होबाय आरो आं बेखौ बोरै बावनो नोंथ' मिथिखायोना जाबाय दे जाबायसै आरो आं न'आव थांफिनला आं फैखाबाय मा